खुलुमबाय लोगोफोर आङो भिडिअ लाबोयो गोबावसैमोन अखा हानायनि जाहोनावहाय भिडिअ खालामनो सानबाबो खालामनो हायाखै भिडिअ खालामनो नागिरबा लाइन थाया कारेन्ट थाया बेबायदि जानानै आङो भिडिअखौ खालामनो हायाखैमोन आरो जेब्ला लाइन थायो अब्ला अखा द्राम द्रामाहाय हानानै होयो बेबायदि समावहाय आङो भिडिअखौ मोजां खालामनो हायाखैमोन आरोना भिडिअ खालामदोंमोन खालामबाबो माने अखानि आवाजासो बांसिन हाबो बेनिखायनो भिडिअखौ हगारनाय जायाखै लोगोफोर अब्लाबो आं दिनैहाय मोनसे नोंसिनो फिसा ओरैनो सिम्पोल भिडिअ लानानै फैदों बे जाबाय नै आङो मोनसे लाइट बानायदों आरोना साजायनो थाखाय बेखौ बेबायदि बानायनानै नोंथांमोनाबो गाव गावनि जेनाखि टेबोलफ्राव दोननो हागोन शकेसफ्राव दोननो हागोन आरोना साजायनो हागोन बे लाइट जाहैबाय बियो बे लाइट नै बेखौ आङो ग्लु गाननि बे ग्लु स्टिकजों बानायदों बे लोगोफोर नैबे ग्लु स्टिकजों आं बेखौ बानायदों नैबे ग्लु गान दंना बे ग्लु गाननि ग्लु स्टिक बियो दा बेजोंनो बानायदों आरोना बेखौहाय सिङावहाय एलइडि लाइट दङ ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय कइल दंना लोगोफोर बे जाहैबाय मटरनि कइल आं बे मटरनि कइलजोंनो बेखौ बानायदों दा बे मा जाबाय बे लोगोफोर जोंना बेवहाय मा दङ इनसुलेट खालामनाय आरोना बाहाय नैबेहाय मोनसे कटिं खालामनाय दङ बे इनसुलेट बे माने ओरै मोननैजों नांजाबाबो जोंना कारेन्टआ जोंना सर्ट जाया मिथिबायना लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ बिसोर मोननैजों नांजाबा सर्ट जायो होननानै खिन्थु बे मोननैजों नांजाबाबो सर्ट जाया दे लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला जोङो बेयाव कटिं खालामनाय दं नालाय बे माने सर्ट जाया दा बेनिखायनो आं मा खालामबाय बेखौहाय सिगां थुख्रा थुख्रा बेबायदि हास'नानैहाय बेखौ बिफां बानायना लाबाय आरोना बेखौ ओरै साफ्रेनानैहाय बेखौ बिफां मडेल खालामना लाबाय आङो ओरैहाय बेबायदि खालामनानैहाय बेखौ बिफां मडेल खालामबाय आङो ओमफ्रायहाय बिनि उनावहाय लाइटखौहाय सावथेना होबाय आङो लोगोफोर बिनि मोननै आथिं दिहुननानै आङो सावथेना होबाय ओमफ्रायहाय गोसोआव ला बेहाय नेगेटिभ पजिटिभखौ जों सिनायनांगोन मिथिबायना लोगोफोर बेवहाय जेनाखि जोङो कइल फानदोंना बे कइलफोरखौ जोङो मा खालामनांगोन नेगेटिभ पजिटिभ दाग होनानै जोङो बानायनांगोन मिथिबायना लोगोफोर दा बेबायदिनो नै आं बानायनाय भिडिअखौ नोंथांमोननो खोन्थागोन दा नायबानो जाबाय नै बेनो दा आं बेखौ फोजोंनानै देखायनोसै नायदो नैबावहाय आङो बेटारिया नै बेजोंहाय खालामदों बेखौ जों चार्जारनिबो बानायनो हायो लोगोफोर मिथिबायना दा आं बेखौहाय नै फोजोंनानै देखायग्रोसै नोंसिनो नै नुबायना लोगोफोर नै माबायदि जोङो नायदो नै दा बेबायदि बानायनानैहाय नोंथांमोनहाबो गाव गावनि न'खौ साजायनो हागोन आरोना नै नायदो बेयाव जेबो गैया नै लांदांसोहाय डाइरेक्ट बेटारिजों कानेक्ट बियो नैबे बेटारि 9 भल्टनि बेटारि बियो नै नोंना दा जोङो बेबायदिनो साजायनो हायो न'फोरखौहाय अब्ला नायदो आङो बानायनाय भिडिअखौ नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप खोन्थालांनोसै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो मोजां मोनोबा भिडिअखौहाय लाइक शेयार कमेन्ट खालामना हो आरो चेनेलखौ फल' खालामनानै होबानो जाबाय आरो इउटुब चेनेलाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ लानानै फैनानै नोंथांमोननि खाथियाव देखायफैनो हायो
बेखौहाय दा खोना लाखादोंना आं नै बे जाहैबाय नेगेटिभ रिसार्ज जानाया जाहैबाय पजिटिभ नैबाव मोनसे फेदेरनाय दङ बे जाहैबाय नै नेगेटिभ बियो ना नैबाव एसे फेदेरनाय दङ बे जाहैबाय नेगेटिभ दा नेगेटिभखौ नेगेटिभ लागायजोब्बाय आङो पजिटिभखौ पजिटिभ लागायजोब्बाय नै बे गोजाया जाहैबाय पजिटिभ नैबे नै गोसोमा जाहैबाय नेगेटिभ लागायबाय लागायबाय नै लागायबाय नै बेयो 9 भल्टनि बेटारिनि जाहैबाय बे नै बेफोर दायो नायदों नै मा दोनगोन लाइटआ एसे खम जादों जोङो मोनथाम आंनो एलइडि नांबावगौ दा नै मोनथाम दंबोखायो आंनावहाय दा एलइडिया आंनावहाय खम जाबाय माने एलइडि नांबावगौ आंनो ओंखायनो नै दा बेखौ आं फोजोंना देखायसै नोंसिनो माबादि नुयो नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय बियो फांखानि कइलआ फिसाद्राय जायो बिदिनो जाया एसे गिदिर नांगौ नालाय बे मटरनि कइलजों बानायनाय आरोना बे लोगोफोर दा बेबायदिनो न'आवहाय साजायनो हागोन दा नै आङो एसे फोजोंनानै देखायनि नोंसिनो माबादि नुयो थार मोननै दिहुनबायना आङो गोसोमा जाहैबाय नेगेटिभ जों बेखौहाय बेटारिजोंबो सालायनो हागोन ओमफ्रायहाय रिचार्जेबलबो खालामनो हागोन आरोना जोङो नैबे लिथियामखौ होयोबा जोङो बेयाव चार्जार लागायबानो जों बेखौहाय चार्ज होनो हागोन जोङो होमबा जों बेखौहाय चार्ज होबाय थाबानो जागोन बेटारि सोलायनांनाय नङा ओमफ्राय जोङो मोनसे नैबे बेटारि मोनो जों 9 भल्टनि जों बेखौ होयोबा खिन्थु जों बेटारिखौ सोलायबाय थानांगोन माने बियो जों दा बेजोंबो सालायनो हायो बेजोंबो सालायनो हायो दा आङो नैबे जेनाखि सासे नुदों बेटारिना नैबेना नैबे जेनाखि नुदोंना बे जाहैबाय बेना पजिटिभ नैबे देरसिना बेना नेगेटिभ जाहैदों लोगोफोर आं दा होना होनोसै नै दा नायदो माबादि नुदों नै नुबायना माबादि नुदों बेबायदि जों आरोना लोगोफोर दा बेखौहाय नेगेटिभ पजिटिभखौ मोजाङै सिनायनानै बानायनांगौ नङाबा जोंनिया नङा बियो नायदो नुदोंना लोगोफोर माबादि जोंदों बियो नै बेखौ जोङो नैबेखौ लागायना होनोसै दा आङो नैबे आंनि मोनसे प्रजेक्टमोन लोगोफोर बेनो जाबाय नै फाइनाल लुगा नै नायदो बेटारि होबाय आङो नै बेवहाय नैबे
डाबल टेपनि जेनाखि कभार जोबनाय मोनबाय बेखौनो होना होबाय आङो थांनायबाय नै